खुलुमबाय बे सनितपुर जिल्ला दिकियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बे खैआदा गामियावहाय दिकियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि 22थि बोसोरसालियाव जथुम्मानि दिनै नैथि साननि जे हाबाफारियावहाय जोङो लोगोआव मोन्दों दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जोंहा जगदीप मुसाहारि बिथाङा दिनै बे नैथि साननि बे हाबाफारियावहा जोंनि बेवहाय गाहाय आलासि महरै जोंहा दङमोन बिथाङा दिनै बेखौनो जों मोनथिनो लुगैयो दिनैनि बे हाबाफारियावहा बाहागो लानानै माबायदि मोनदों बेखौ जोङो एसे फोरमायग्रोदो सिगाङै। खुलुमबाय बाथौ बिबुंसार आरो जोंहा बड'लेण्ड बुब्लि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। आङो दिनैनि बे जिथु 23थि दिंखियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे खैआदा बाथौ सिबिसालिनि सिङाव थानाय रायजो राजा जयैनो जिथु बे बाथौ धोरोमारि सावरायमा मेलाव बाहागो लानो हानानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे बिथांमोननि दिंखियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा बे गावसोरनि सावरायमा मेलाव लाइमोन आरो माइनावफोरनो मोनसे सावरायनायनि मोनसे आयदा दोनदों। बे आयदा दोननायनि थाखाय आङो लाइमोन आफादनि नेहाथारि जानानै बिथांमोननि जिथु बिथांमोननि बियाबनि गाहाय दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ आङो बावहरो। आङो बे हाबाफारियाव नुजाफैनो गाहाय आलासि महरै नुजाफैनो हानानै गोजोननाय मोन्दों। बिथांमोनहा गेट मोननायनि सिगांनिफ्रायनो जोंखौ हारिमुवारि मोसानाय खाम जथा सिफुं सेरजा दामनानै मोसायै मोसायै जोबोद गोरोबनाय मोसानानै बरायदों। बावहाय आङो माने एकदमबारे गोसो गोरबो जोबोद गोजोननाय मोन्दों जे बे बरायनाया जे सोरबा बेक्तिखौ बा जोंखौल' बरायनाय नङा। बे बरायनाया जाहैबाय सैथो एबा गोथार जिहेतु बाथौ धोरोमखौनो बरायनाय एबा जोंबो बे बरायनायनि गेजेरजोंनो बेवहाय गाफैनानै नोंथांमोनखौ जेन बरायजेननाय बेबायदि साननानै आं लादों आरो बे बरायनायखौबो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय जे बे ओनसोलनि बे दिंखियाजुलि बाथौ दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गासै गामिफोरा जे लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै फुंनिफ्रायनो फिरफिला उरायहोनाय गासैबो आरो जोंहा जिथु दौसिनि फोरोंथाइ होनाय बे हाबाफारिफोराव जोबोद गोसो गोनाङै बाहागो लानायखौ जों नुदों। आरो जिथु लाइमोन आरो माइनाव आफादनि जिथु सावरायमा मेल नै दा जाबाय थानाय बे सावरायमा मेलावबो बे बियाबनि सिङाव थानाय गासै बाथौ सिबियारिफोरा जोबोद गोसो होनानै बाहागो लादों। बेखौ आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो नुबाय जे गुबुन गुबुन जिल्लाफोरनि बायदि दुलाराय बाथौ गौथुमाव गोजौसिन श्रेणिनियावनो नैबे सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमाबो गोग्लैयो होननानै जोङो बिथांमोननि जिथु फालिनाय सिबिनाय रायजो राजाफोरनि ओंखारनाय सिबियारिफोरनि जिथु आब्रुथि बेखौ नायनानै जोङो बुंनो हायो। दा आङो बेखौनो खावलायनो लुगैगोन जे दुलाराय बाथौ गौथुम गुबुन गुबुन जिल्लाफोराबो गुबुन गुबुन बियाबफोराबो जाहाथे लाइमोन आरो माइनाव आफादनो बेबायदिनो गावसोरनि सावरायमा मेलफोराव मोनसे आयदा होनानै बिथांमोननि दैदेननायजोंनो जाहाथे मोनसे सावरायमा मेल लाफालांनो हायो। अब्ला जोंनि लाइमोन आरो माइनावफोरा थुलुंगानाय मोनगोन। आरो जिहेतु लाइमोनफोरा जोङो गाहाय आफादनिनो फिसाफोर आरो गाहाय आफादा जिहेतु समाज फोसाबनायनि हाबा मावनो ओंखारदों। गाहाय आफादा जिहेतु इयुन जोलैखौ बिदिन्थि होबोनो जिहेतु फोरोंबोदों। बिदिन्थि होबोनो जुदि फोरोंदोंब्ला जों लाइमोन आफादानो नोंथांमोननि फिसाफोर लाइमोन आफादखौ जोथोन लानायानो इयुन जोलैखौ जोथोन लानाय। बेखायनो लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि मुङै बेबायदि सावरायमा मेलाव मोनसे आयदा होनानै दोनोब्ला जोङो लाइमोन आफादा जोबोद गोजोनगोन। आरो जोङो माने बेनि गेजेरजों जोङो आग भाग लालायनानै दैदेनगिरिबो ओंखारबोगोन। सोरबा बुंनो रोङैयाबो बुंनो हाग्रा ओंखारबोगोन। आरो सोरबा साननांगौनि मोनसे
मोनसे माबा फैगोन आरो साननो थाखाय मोनसे खराग फैगोन धोरोमनि सोमोन्दै साननो खराग होनाय जागोन बे लाइनजों जोङो थुलुंगा होयोबा लाइमोन आरो माइनावआ जाखांबोगोन आरो जाखांबोनाया गोनांखाथार लाइमोन आरो माइनावनि अनगायै मोनफ्रोमबो समाजा गोख्रों जानो हाखाया जोङो बेखौ नुबोखाखानाय दा नैबे जिल्लायाव जोङो लाइमोन आफादा मोजाङैनो एसे माने हाबाफारिफोराव बाहागो लानायखायनो बिथांमोननि हाबाफारिफोरा मोजाङै डिसिप्लिनै जाफुंसारदों होननानै जोङो बुंनो हादों एबा बुंनो हायो। सारनियाव जों आरो बेखौनो मोनसे मोनथिबावनो लुबैयो बे लाइमोन जि आफाद दङ बे लाइमोन आफादखौहाय माबायदि बे समावहा जाजानोखौ लुबैयो सारा एसे फोरमायो। लाइमोन आफादखौ आङो थारमाने मबिलाइसनि आयदायाव बांसिन खारजानो लुबैयो जिहेतु लाइमोनफोरा देहायाबो गोरा आरो बिथांमोना थांलाय फैलाय एसे बांसिन हायो बेखायनो जोङो मबिलाइज खालामनायाव खारोब्ला माने मोजां जायो बेखौ नुयो आरो बिथांमोना मबिलाइज खालामनायनि सिगां बाथौ धोरोमनि सान्थौ बाथौ धोरोमनि फोरबोफोर बाथौ धोरोमनि जिहेतु एसेब्लाबो आसार खान्थिखौबो मिथिदेरनांगोन बेखौ मिथिनानै लायोब्ला माने बिसोरो फोसावनायाव सुबिदा जायो एबा गावनि बेक्तित्व जिउआव सोलिलांनायावबो जेबो गुद गादा गैयाबालानो बेयो सैथोनि गोथार लामाजों देरहासार लामाजों जाफुंसारै सोलिलांनो हानायनि लामा थायो दा बेखायनो जोंनि लाइमोनफोराबो धोरोमनि आयदायाव जोबोद सांग्रां जानाया मोजां आरो जोङो फोसावनोबो हायो फुवारनोबो हायो लाइमोनफोरा जुदि धोरोमनि गियान थायैखायनो जोंनि मानसिफोरनाव धोरोमनि गियाना खम थानायखायनो आथिखालाव जायजों मेजोंनो सोरबा मुसलमानजों खारफालांनाय सोरबा बेंगलि सोरबा गुबुन जातिफोरजों खारफालांनाय बायदि बायदि जाथावै जाथायफोर एबा फरायनो थाहैनायफ्राव बबेबा भारा थाहैनायफ्राव एबा साख्रि मावहैनायफ्राव बबेबा कम्पानि मावहैनायफ्राव गुबुन धोरोमजों माने गुबुन धोरोमाव बारस्लायलांनाय बेबायदिखौ नुयो दा बेखायनो जोङो लाइमोननिफ्रायनो जोङो धोरोमनि आयदायावबो जुदि रोंखा राखा जायोब्ला बैफोरबायदि गुबुन बायजो मुलुगावबो थांनानै जोङो गावनि हारि माहारि आरो धोरोमखौ हमथानानै सोलिलांनो हायो आरो सैथोनि देरहासार लामाजों जोङो जाफुंसारै जिउआव सोलिलांनो हायो बेखौ आं बुंनो सानो। आं जोबनायाव बेखौनो मोनथिबावनो लुबैयो दिनै सारा मैखोमै क'क्राझार टाउनावनो थायो दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमा 26थि बोसोरसालिया खुंबाय बे समावहा जोङो नुनो मोनो गोबां जायगायावनो बे बाथौ गौथुमा हाबाफारि लायो नाथाय जोङो क'क्राझार बे एरियायावहा बे बाथौनि सायावहा एसेबां गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोनाखै सारा बेनि सायाव माबाफोर बुंनो सानो नामा? आङो गुबैयै क'क्राझार जिल्ला थिथागुरि फाथालगुरिनि गोबां आं गावनो नाजाबोबाय बे क'क्राझार जिल्लानि खाथि खाला गामिफोराव हाबनानै बाथौ धोरोमनि खोथा बुंहैनाय एबा दुलाराय बाथौ गौथुमनि सोमोन्दै जिथु मिथिहोहैनाय खामानिखौ आं गावनो माखासे लोगोफोर लायै गोबां मावबोदों गोजोननायबो मोनदों रायजोफ्राबो वेलकाम खालामदों नाथाय खोथाया बेसो जे जोंनि क'क्राझार जिल्लायाव जे गावबागावनि सम आरो खामानिखौ गारनानै एकदम गिदिंथाबनो हाग्रा मानसि गैया नांथाबनानै फोसावनो हाग्रा फोरोंनो हाग्रा गामि गामि हाबनानै फोसावनो बा दुलाराय बाथौ गौथुमनि मेल लाहैबाय थानो बा फोरोंथाइ होनो आर'ज फोरोंनो बेफोरबायदि मानसि गैया एबा दङब्लाबो माने बिथांमोनहाबो समाय होआ माखासे दङ नाथाय सम होआ समाय होबाय थानो हाया बयबो सोरबा साख्रि मावनाय सोरबा बिजनेस मावनाय एबा गावबागावनि खामानियाव बेस्थ बेनि थाखाय समाय होनो हाया दा बेनि थाखायनो दा जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माखासे गामिफोराबो मोजाङै मथे ओंखारबोनो खाबु मोनाखै निस्सय फोसावगिरिफोर हाबनानै जुदि गामि